जोबलांगासिनो गाहाम सानफ्रा, मोजां बोथोरफोरा, मोजां दिनफ्रा, सानफा एफा मुगाजों लोगोसे बेफोरखौ नुनानै मा नों दाबो सानो नामा गाज्रि गोसो लानानै जिउ खुंबाय थानो, गाज्रिजोंनो गफबनानै थाबाय थानो? मुगाखौ नुनानैबो मा नों दासिमबो सोलायनो गोसो जाला नामा, सोलायनो रोंला नामा? दासिमबो लोंलुं फेग्लुंजोंनो गफबनानै थाबाय थानोसै नामा? सिगां मोजां दिनफोर थानाय समाव, मुगाया मोजां थानाय समाव नों गोसो बायदि थाबायदोंमोन, गोसो बायदि जादों लोंदोंमोन, नों सोलायासै। दाथ' एसे बुजिदो, सिरि मोनदो मुगाखौ नायनानै। दा सानसै नों पाप गोसोखौ लानानै गेलेबाय थानो। सानसे हिसाब हैनांगोन बे सोरजिगिरि आफानो, गसंहैनांगोन बेनि सेराव। खारग'नो नों हाया, थाखोमानोबो नों हाया। बे आफानो हिसाब होनांगोन गासैबो मावनाय पापफोरनि थाखै। फैदो अनजाग्राफोर, बे गिलु बालु मुगायाव, बे जोबनाय मुगायाव पापजोंनो गफबनानै दाथासै। नोंनि गाज्रि आखल आखुखौ नागारनानै फैदो, गोदान ख्रिस्ट'नि आखल आखुजों जिउ खुंदो। गारदो नोंनि थगायनाय, रायखोमालायनाय, गारदो नोंनि गाज्रि जानाय लोंनाय, गारदो नोंनि गाज्रि आखल आखुखौ। गाज्रि पापफोरा बेजोंनो फैयो, बेजोंनो मोदाय खुलुमनाय जायो। बोसोना बुङो संसारजों दा गोरोबफा, नोंसोरो गोसोखौ थालायै सोलायनानै गोदान गोसो खालाम, इसोरनो हगारनानै हो। इसोरनि गोसोआ मा, मोजाङा माखौ बुङो, इसोरा माजों खुसि जायो आरो गोग्गोआ मा, बेफोरखौ नोंसोरो मिथिनो हागोन।